दिनै जोङो सारखौबो दिननानै फैगोन बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जोङो मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन बिथांनि सुटि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय बिनि थाखाय जों दुखु मोनदों आरो आसा खालामो जेन मोजाङै मोजां बिथाङा सानसे समाव जों खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आसा थायो बेखिनि बुंनो फोजोबो दुखु मोनदों मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन दायो सारखौ लांदों माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया खिन्थु जेसेबां दिन सारा थादोंमोन बेसेबां दिनालाय जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों हाजार हाजार दुखु मोनदों गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबोथ' बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदायै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौग'थारनांगौ बे जोंनि मोन्थाय जों बर' जानानै माने सिङाव मालाय गुबुननि सिङाव थादो जोंनोबोथ' नांगौ ना मोन्थाय साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ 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 नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि देखायदों बा बुंदों बेल' नङा सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ आंनि बुंनो गोनाङा बेनो औ बियो नंगौ थारैनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दिनै मानगोनां रन्जनाइमारि सारखौ जोङो बिदाय हरबाय बिथाङा 20 साननि थाखाय लिभआव फैदोंमोन जेलनिफ्राय आसा खालामदों जों जोंनि इसोरा जाहाथे बिथांखौ गनायाव एबा बेल होनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेखौ जों आसा खालामदों आरो मानगोनां रायजो राजाफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव जोंनि नाजानायाव बिथाङा थारैनो गगोन होननानै जों फोथायो मानोना बेयो राजखान्थियारि जेंना बे राजखान्थियारि जेंनाखौ माब्लाबाबो बेबायदि जेल जोबनानै दोनबाय थानो हाया जोङो मानगोनां ndfbनि गायसनगिरि मानगोनां रन्जनाइमारि सारखौ जोङो गोबां रायजो राजाफ्रा मान खालामदों बिथांखौ मानोना बिथाङा दिनैनिफ्राय 35 बोसोरनि सिगाङाव ndfb आफादखौ दानानै बर' माहारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बिथाङा दावहा नांदोंमोन हाथियारनि गेजेरजों दिनै बिथाङा हाथियारनि गेजेरजों दावहा नांनायनि उनाव भारत सरकारा 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि आसाम सरकार भारत सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जेंना सुस्रांबाय बिटिआर एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डनि बायदि बिथाङा गनांगौ आरो बिथांखौ बेबायदि सिंगेलै दाय बिजिरनाया बियो समान नोजोरै जायाखै मानोना आफादा सोरखारजों सावरायनानै ndfb आफादा सोरखारजों सावरायनानै जेंनाखौ फोजोबबाय बे हिसाबै दाय थाबावनांगौनि थाखाय बियो जुक्ति नङा नंगौ बिथाङा सिगाङावनो बे गोरोबथाया सुफुंजायैनि सिगाङावनो बिथाङा दाय फोनांजादों थेवब्लाबो बेफोरनि थाखायनोथ' सोमावसारदोंमोन बेफोरनि थाखायनोथ' जेंना सुस्रांनाय बिनिखायनो जोङो खावलायो जोङो सासे एक्स ndfb जानानै आरो दुलाराय रायजो राजानि जानानै जों खावलायो जाहाथे बिथाङा पिस एकर्डनि मुङाव गनांगौ आरो सुबुं माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो बिथांखौ सुबिदा होनांगौ बेखौ जोङो लुबैयो